ओंखारबो साला हिनजाव गोरलै लाग्रा नोङो ओरै फै साला हिनजाव गोरलै लाग्रा साला माबाथौ हिनजाव गोरलै लाग्रा साला हिनजाव गोरलै लाग्रा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बिग स्वर्गियारि इउटिउब चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो मिथिबाय ए रना बरायलायनाय जाबाय मा थांनो फट'शुट खालामनो बिनि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दङ बयबो थांनानै साबस्क्राइब खालामनानै हो दायो जों हाजोआव सफैदों ओमफ्राय नै बिसोरो फट'शुट खालामनो फैलाय इस लोकेशन पे मैंने एक भी फ़ोटो नहीं लिया। अभी हम लोग नेक्स्ट लोकेशन में जाएंगे एंड वहाँ पे मैं कुछ फ़ोटो क्लिक करूँगा एंड वीडियो एज पर बे क्लिप्सफोरा सरस्वती फुजानिनोमोन आरो बिनि उनाव जोङो मोननैसो रिल्स बानायबाय फट'शुट खालामबाय इनि उनाव न'आव फैबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामनो गोसोबा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ थांनानै बयबो अननानै फल' खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय दिनैनि भिडिअनि मेन टपिकआ दासो स्टार्ट जासिगोन नै जोंनिया ल' बाजेट बाइक दुखियाफोरनि थाखाय जों दुखियाफोरनि थाखाय नायबानो जाबाय साला हिनजाव गोरलै लाग्रा नोङो ओरै फै साला हिनजाव गोरलै लाग्रा साला माबाथौ हिनजाव गोरलै लाग्रा साला हिनजाव गोरलै क्यों बे ओवर एक्टिंग करता साला ओवर एक्टिंग की औलाद अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को चले एक काम कर 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह से गोख्रैयाव थानायाव नोंसोर बायदिया गोरलै गोरलै सिख्लाफोरखौ हाबा लानानै बरबाद खालामजोब्बाय साला जोंखौ 24 घन्टा डिउटि नेबाय थायो नोंसोरो मा माथो नमस्कार सार उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय गथ'फोरखौ पुलिसा हमनानै लांदों आरो बेनिनो सायाव लानानै दैमायाव मोनसे सर्ट मुभि लाबोगासिनो दङ बिनिनो बेयाव भिडिअ शुट सोलिगासिनो दंमोन ओमफ्राय आङो बिहाइन्ड द सिन मोनसे मोननै खिथिबाय आरो जायफोरा उन्दै बैसोआव हाबा जागासिनो एबा जाखांबाय हौवासाफोरा 21 आरो हिन्जावसाफोरा 18नि गाहायावब्ला पुलिसा हमनानै लांगासिनो दङ आरो 14नि गाहायब्ला हौवासाखौ पस्क' एक्टआव फोनांगासिनो आरो बेफोरबायदि खामानि मावनाया नोंथांमोननि थाखाय मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्ट सेक्सनाव खिथाहर द चाइल्ड मेरिज रेस्ट्रिक्ट एक्टआ 1920नियावनो पास जादोंमोन आरो बेखौ 1930निफ्राय एप्लाइ खालामदों बै टाइमाव हिन्जावसाफोरनि हाबा जानायनि बैसोआ 14 आप जानांगौमोन आरो हौवासाफोरनिया 18 आप लासैनो बेखौ सोलायनानै हौवासाफोरनिखौ 21 आरो हिन्जावसाफोरनिखौ 18 प्लास खालामबाय जिहेतु एक्टआ 1930निफ्रायनो एप्लाइ जादोंमोन बिदि हिसाबैब्ला जा बिमा बिफायाबो जेलाव थानांगोन मानो होनबा जा बिमा बिफायाबो आन्डार एजआवनो हाबा खालामदोंमोन आरो सिगाङावनो जायफोर आन्डार एजआव हाबा जाबाय बिसोरहा गथ' गथाय दङ दायो बिसोरखौ दासो मानो हमदों बै टाइमाव हमनांगौमोन जेब्ला आन्डार एजनि गथ'आ प्रेगनेन्टमोन आरो हस्पिटाल थाङो डकुमेन्ट्स होयो डकुमेन्ट्स होनाय लोगो लोगो हस्पिटालाव मिथिखाबाय बियो आन्डार एज बै टाइमावनो हमनायनि सिस्टेम बानायनांगौमोन ओमफ्राय दा बै टाइमाव सिस्टेम गैया गारा दासो हाबा जानानै गथ' देरनानै मानो हमनाय जादों बै टाइमाव जुदि आन्डार एजआव जानाय प्रेगनेन्ट हिन्जावसाफोरखौ जुदि हमोमोन हस्पिटालाव अब्ला रावबो साननाय नङामोन जे आं हाबा जागोन मानो होनबा प्रेगनेन्ट जाबानो पुलिसाव हमजाखागोन जियानो जा सिगाङाव आन्डार एजआव हाबा जानाय मानसिफोरखौ हमनाङामोन जिहेतु एक्ट थानानैबो एक्टखौ स्ट्रंलि बाहायाखैमोन बेयो सरकारनि भुल आरो लोगोसे आन्डार एजआव जानाय गथ'फोरनिबो भुल सानैनिबो भुल दङ बेनिखायनो दायो एक्टखौ स्ट्रिक्ट खालामनांगौ आरो दासो हाबा जानायफोरखौ हमनांगौ होननानै आं सानो